नै एकदमबारे बयबो लांनोल' होनथारो नालाय। नैबे गुफुरा मा एसे साइसथार नाय, अयथासार मोजांखालाय नै। हेलौ लोगोफोर, आंनि बे कबिथा इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो आंनिसिम। ओमफ्राय बयबो मोजाङै दं, ओमफ्राय आंबो मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय जाबाबो जायाबाबो एसे भिडिअआव ओंखारनो सानलायबाय आरोना खल्लेबा। ओमफ्राय दामुगै दे सनाफोर, खाथें थें खल्लेब लेब होननानै साइस गैया होननानै दामुगै सनाफोर। आंबो मानसिसो इसोरा दानाय। ओमफ्राय मानसियाथ' दाजानायबा जेरै मेरैनो दानानै लानो हागौमोन सनाफोर। थ'दो होनबालाय बिदिबालाय नायलांबाय थादो। अयथासार जायो मा गेलेबाय थाखो? ओमफ्राय बथल दै लोंलाय, बथलाव गेलेलायलै नै अयथासारनो। मेथाइफ्रानो रिदिं रिदां रिदि रिदांनो मा लाब थायो, फिसायानो लाबखौनो जाजोबखायो नालाय। मोनसेया लाबोबायसो नै, मा लाब सानो 10 थाखा बियो। ओमफ्राय पेकेट मोनसेयावहाय 5 खौल' थाखायो नालाय लाबा। ओमफ्राय सानसेयावनो मोनबा गाहाम 6था गाहाम जाबालाय मा लाब थानो दे। सोरनोबा हरबानो, मानसिफोरनो हरबानो गावहाबो लुगैयोसो फिसालाया। मा जानांगौ, दखान होनानै जानो हानाय नङा। ओमफ्राय मालानि समाव आंगायगोन फिसायाबो सानलाय लांबाय। आंगाया, मेथाइ जाबाबो आंगाया आंगाया नै। ओमफ्राय बैयाव एसेल' आलायथियो आरो बेहाय बांसिन आलायो। ओमफ्राय एकदमबारे गावनो बिसिलाबायनानै जायो गथ'आ। ओमफ्राय नै बोथोराबो थिग नङा नै। है माबा दा गेले होनबाबो मानिया। नायलाय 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 नै, सोर सहायनो हागोन? बाबा नावलाय बाबा नायलाय, लरा लरा गेलेयो नै। मोनाबा हनै दलद थादों नालाय। लावगि लावगि वा लावगि नै, जोंना लावगिया मा एसे सना अयथासार खोथा लायोना। दलदथा दलदथा नै, सनाथार जोंबो नै। जोंहानि फुलखौ जा मोजां मोनलाङोना मानसिफ्रा नै, एकदमबारे बयबो लांनोल' होनथारो नालाय। नैबे गुफुरा मा एसे साइसथार नाय, अयथासार मोजांखालाय नै। फुल गायदों ओरैजाय दखान नै। ओमफ्राय नै बिहावनि जुथाया बिबार बागानावसो थायो जोंना बिहावनि जुथाया नै। नै ओरै दखान। एकदमबारे नैबे बिबारा मा एसे साइस नुदों नै, हुस गुफुर। ओइ दखानदार, दखानदार, मेथाइ हर, मेथाइ, मेथाइ हर, लाबो हा फैसासो। आयै दखानदारानो नै फैसासो हरो, फैसा नै। आंनो नाङा, मेथाइसो नांगौ आंनो। बेगाव सोनानै दोनदो दे। नै हारसिं लुखुर लुखुर गेलेयो, रावबो लोगो गैया, अना खाना। ए केमान थु 2ल'। नै 2ल', बे गारिया 2। ट्रेक्टर आरो बा नै ट्रेक्टरा दावबायसाना नै गेलेग्राया ओरै अयथासार नै गेलेग्राया नै। ट्रेक्टरा गिदिरथार नै, बायबाय आथिङा थोंसे नै बायबाय। आयै नै दावबायसाना, नैबे मानसि गाखोग्रा, नैबे बाला रोगाग्रा, नैबे जेसिबि दा आसा जेसिबिया नै मेरला मेरलाथार नै। आथिङानो थोंसे गैला दाखालि हालौनानै नै। ने बाबा।